खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा 38थि बोसोरारि जथुम्माया मैया सिजौ बाथौ आश्रम फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबनानै थांबाय। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा 38थि बोसोरारि जथुम्माया दावाली सेन्टारनि सिजौ बाथौ आश्रम फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 29 आरो 30 नबेम्बर खालारखालि साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांजों लोगोसे नेहाथारि बिरदाव बर' आरो जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। बे बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान बिबानगिरिफोर सायख'नाय जायो आरो गोदान आफादगिरि महरै बिलिफां नार्जारि आरो नेहाथारि महरै दन्दा बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नाय जायो। दिनैहाय 38थि नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गेवलां मेल जादों आरो बे कनफारेन्सजों लाफानानै गोबां बेवहाय जों बयबो बाहागो लाफैदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैयो जे बे ओनसोलाव दिनै बयबो आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। मानोना बिथांमोना बयबो बर' माहारिया खौसेथि थामोनथाय आरो दावगाथायखौ लानानै दावगालांनायनि जे मोनसे जुजिनायाव बयबो दिनैबो बे हालामाव रायजो जानाय बिथांमोना माखासे मोगथां जुजिनायखौ लानानै बिथांमोना दङ। जेरै सोलोंथाइ बिथिङाव नायोबा जों नुयो जोंहा बावहाय गोबां भेन्सार स्कुल दङ, हाई स्कुलफ्रा जोंना भेन्सारजोब आरो बेखौ लानानै दिनै जोङो बिटिआर एकर्डनि दारै इमप्लिमेन्ट जानांगौनि थाखाय 6.3 क्लजनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजाबाय थादों आरो बेवहाय गोबां हा हुनि जेंनाफोर दंबावो। जेरै दा फरेस्ट राइट्सनि आन्दाराव माखासे मोनबाय आरो माखासे गोबां गामिया मोनाखै आरो बेबादिनो जों दिनै थानाय बे हाबाफारि जानाय जायगाया खावसे जायगायानो दिनै कारेन्ट गैया बा इलेक्ट्रिसिटि गैया आरो बिनि थाखाय जों जेनेरेटर सालायनानै बे मिटिंखौ खुंदों आरो बेफोरो दिनै जोङो जौगाथायनिफ्राय गोजानाव थानांनाय माखासे थासारि। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो दिनै बे ओनसोला बड'लेण्ड हालामाव माखासे जायगाया हाबबाय, बिटिआरनि सिङाव हाबबाय आरो बिनि थाखायनो दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो नोजोर बोनानै गासै जेंनानि समाधानखौ जाहाथे बिथांमोना खालामनानै होनांगौनि थाखाय राहा लायो, डिपार्टमेन्टेलि राहा लानांगौ दं होननानै जों सानो आरो बेखायनो दिनै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट जाजोबागौ मानि जोंनि जेसेबां आद्रा थानायजों लोगोसे खामानि बेवहाय जानांगौ दं बेखौ दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा नोजोर लानानै खामानि मावनांगौ। मानोना जों बेवहाय बयबो बे हालामनि रायजो जानाय बयबो आइ आफा बिदा फंबायमोनहा रांखान्थियारि बिथिंजों जुजिनायाव जों आबादजों जुजियो बांसिन आरो बेबायदिनो गोबां रोखोमै दिनैहाय गावनि खायदा बुद्धि खालामनानै जोहोलाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा रोंबोनायखौ लानानै दिनै जोंनि हालामाव बायदि रोखोमनि गोबां माने बिथांमोना आदब सोलोंथाइखौ लानानै दावगालांनांगौनि थासारि दङ आरो बेखौ लानानै दिनैहाय नदुवार दख'रा एबसुनि बानजायनायाव बे कनफारेन्सनि गेजेराव बिथांमोना गोबां रोखोमै बायदि फरायसाफोरनि बादायनाय लानाय गेलेनाय लानाय बेयो जोंनि मोनसे मावथांखि आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेरावबो जेरैबो जेरैखि जाया जोङो बेफोर खामानिखौ मावलांगोन आरो फैबाय थानाय समावबो जोङो बे नदुवारजों लाफानानै बिश्वनाथ जिल्लाया जौगा फारसे आवगायलांनांगौ रांखान्थि समाजखान्थि आरो दोरोङारि बिथिंजों आरो बेखौ नोजोर बोनानै अराय सम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि आफाद हिसाबै जों खामानि मावलांगोन। फैबाय थानाय जिथु बिटिसि इलेक्सन बेयाव सनितपुर आरो बिश्वनाथनिया होनो मोनगोन ना मोना? जोङो दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिसिनि फैनो जानो गोनां जि बिसायख'थि माब्ला जागोन जों बेखौबो मिथिया। बेजों लोगोसे जोंनि बे सनितपुर बिश्वनाथाव सोसनजानाय 60 गामिखौ लाफानानै आद्रा थानाय जि गामिफोर दंबावो बिटिआरआव हाबजोबनांगौनि थाखाय बिनि जे राहाफारि बियो जागासिनो दङ आरो जेब्लानो भारत सरकारनि भारत संबिजितनि जे खान्थि बादियै बावहाय बिसायख'थि जानांगौनि थाखाय आसाम माने बिसायख'थि आयेन माने कमिसननिफ्राय आरो बेबायदि भारत इलेक्सन कमिसननिफ्राय जेब्लानो बेबायदि मोनसे थिरांथा जागोन अब्लानो जों मिजिंथियो जे बे सनितपुर बिश्वनाथआ बड'लेण्डजों नांजाबनानै बड'लेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन होननानै जों मिजिंथियो। मानोना दासिम
माखासे खामानि आद्रा दंबावो आरो बेखौ लानानै जोङो थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो दं। बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जोङो नोगोर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 32थि बोसोरसालिया जथुम्मा जों बेखौ खुंफुङो। जों दिनै बे खुंफुंनायनि गेजेरजोंनो जायगायाव जि जौगानाय नांगौ बे जौगानायखौ जोङो लाबोनो थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां बादायलायनाय होदों, जेरै थुनलाइयारि बादायलायनाय, रोंगौथि सायख' आनजाद बेखौ लानाय जादों। जायगायावनो खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ लिरनाय, लोगोसे माराथन बेखौबो जोङो लाफानानै दिनै जोङो बेनि गेजेरजों जायगायाव बेफोरखौ ओनसोलाव एसे जौगाखानाय लाबोनो थाखाय जों बेफोर हाबाफारिखौ लादों। बुंनो थाङोब्ला जोंनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया फ्राय जाफुंदों रायजो राजानि मददनि गेजेरजों। ओरैनोथ' गोसोआव गोजोननाय होननाय बुस्थुआथ' बोरै बुंनो हानो दायो, नङा होनब्ला? दिनैनि समाव बर' हारि हिसाबै गोबां अलखदाव दङ आरो बेबायदिनो नदुवारनि सिङावहाय जोंहा गोबां मावनो गोनां खामानि दङ। रायजोफ्रा आरो लोगोसे जोंनि जि दख'रा आनसलिक एबसुनि कलेजफोर, लोगोसे जिल्ला बिबाननि दैदेनगिरि बिथांमोनहा आंखौ जिहेतु आफादगिरि महरै बिबान होबाय, आं बेखौ गोसो गोरबोयै आजावना लाबाय। गोसो गैयाब्लाबो जिखिनि खामानि मावनो गोनां नोगोर दख'रा हिसाबै आं बेखौ जोंनि माखासे कलेज बा बिबानगिरि बिथांमोनखौ लाफानानै मोजां मावफुंलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। बे समावहाय आङो रायजो राजानो बेखौनो लुबैदों, जोंनि जिखिनि हाबाफारि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां थांखि बिथांखि दङ। दुलाराय बर' फरायसा आफादानो जोंनो माखासे बिथोनफोरखौ हरगोन। दख'रा आफादफोराव माबायदि खामानि मावनांगौ बेफोर खामानिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव होनाय खामानिफोरखौ मोजाङै मोजां मावफुंनो थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोर लागोन। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ लोगोसे माखासे राङारि बिथिंबो थायो जिहेतु बेफोराव रायजो राजाखौ जोंबो मोजाङै मोजां मदद होगोनखौ जोङो मिजिंथिहरदों।